Hello friends, welcome to back my YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे कन्टेन्ट लाना फैदों। जोंहा सासे आब'नि सोमोन्दै बिथाङा कमेन्टनि सायाव जोबोद मोजां भिडिअ लाबोनो रोङो। नोंथांमोना मोजां मोनब्ला भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट हरबानो जाबाय। मा टेनसन जादों आं आयु मा भिडिअ होगोन आं भिडिअ माने कमेन्टनि सायाव बिथाङा गोबां भिडिअ बानायनाय जायो माने दा आं बिनि सायावसो मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थानो हागोन। थेंक इउ स' माच। PKN बड' क्रिएशन बिनि सायाव बेहा 1000 साबस्क्राइबार दं। बे सम कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं, दोबारा ट्राई करेंगे। और क्या बहस और कोई काम है हम पे। मा टेनसन जादों आं आयु मा भिडिअ होगोन आं साबस्क्राइबाराबो मार तेजिहै थांदोंमोन। आयु बे हर जाबाथाय बे 8टा 9टा जाबाथाय मा भिडिअ होगोन जायो आं मा भिडिअ टेनसन जादों आं मा भिडिअ होगोन आं साबस्क्राइबाराबो तेजिहै थांदोंमोन। आयु बे हर जाबाथाय बे 8टा 9टा जाबाथाय मा भिडिअ होगोन जायो आं मा झूठ बोल रहा है। No, I'm telling you. आबौ होनगोन हाय नोंखौ आङो बेखौ इयावनो ज्राब दिनथ'बाय ओमफ्राय थादाव नहीं Oh my God! Wow! हारामिफोर आंखौ गाज्रि गाज्रि कमेन्ट हरग्रा नोंसोरो आंनि अरिजिनेल मोखांखौ नायना लाखा एख' इदिट खालामाखै मा फैसा नुदों नोंसोरो साला हारामिफोर आंखौ गाज्रि गाज्रि कमेन्ट हरग्रा नोंसोरो मिथिबाय बे आसि थाइनै नों गावख्लायगोन मिथिना लाखा नोंसोरलाय मा मिथिगौ आंखौलाय नै आंनि बे आब'आ जाहैबाय माने ओरैबायदि माने मालायनि भाइरेल भिडिअफोरखौ लाबोनानै मोजां माने कन्टेन्ट बानायो आरोना माने आरो बिनि भिडिअआव माने कमेन्ट हरबाबो जोबोद जारला दं माने सैमा फाग्लि बायदि माने सोरखौबा अरज्लांलाबायजोबो आरोना गासिबो बैखौ अरहांलायो बैखौ अरहांनो माने अरग्लांजोबनो हायो डेन्जार। आरो बिथाङा ओरैबायदि बखियो माने बिनि रावानो माने डेन्जार बिनि भइसखौनो खोनासंनो माने बोरैबा मोनसे मोनखाङो आरो बिदि माने कमेन्टखौ लिरनो गोसो जायो माने गावहा मा सानोथाय मिथिया गावखौनो माने बिराद माबा ससियेल मिडिया एक्ट्रेस बायदिसो मोनखाना लाखो ना माखो गावखौनो माने ससियेल मिडियानि एक्ट्रेस बायदि मोनना लायो आरोना बिराद समायना बायदि मोनो मानसियालाय एसे साइसआनो सैमा फाग्लि बायदि अरज्लांलाबाय थानो हायो माने जोंहा माने भबायनालिजोंसो माने नांलायबाय थायो बिसोरनि भिडिअखौ मालाबा नायनानै इन्टारेस्टिंबो मोनो नाङो आरोना ओंखायनो कमेन्टखौबो लिरफ्लांनाय जालायलाङो। मालायनि माइरं बायनो दोननाय फैसाखौ लाबोनानै जौ लोंफैलाजोब्बाय नोंखौ जाबायलै थै नोङो थै नै सुनि लोंग्रा थानो हाया लोङाबा मानो बिदि खालामखो अयनाय बायनायलाय नाय नोंसोरबो सिरथा मोनगोन सारजों नङाबा भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार मजाक हो रहा है।
पैसा ही पैसा होगा। साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो। मोनगोन सानसे नङाबा मोनफायालैबासै नाङा दे दानसेल' जायो नोङो फिसालाय हिन्जावा सोङा हौवा जिंग्रि मोदा मोनलायनाय एकदमबारे नाख्लाय फैबाय। रिद'आबा सेन्टार हमगोना हमला जाखोलै आयो। अभी मजा आएगा ना भिड़ो